Tuh, giding. Tuh. Ah, giding. Tuh. Aha. Apa oंखाम? Tuh. Oंखाम लाबनाया एसेबां गोबाव? बादुलि? नोंखौ आदा बादुला उखैनाया हामथारलामोन ना बानाया हामथारलामोन? मा बुंदों नों मा बुंदों? इनो आफा। थाथ'राबा आबा थाथ'राबा मा संना लाबोदो? जेबो गैया सामब्राम बाथोनसो। बे सामब्रामखौनो जानोसै एसेबां खस्थ' मावनानै? माइबा थानायखाय लाबोनांगौ आङो। आफा नों एसे हेवबावदो आं थांनोसै। दे जागोन दे। खामानि दङ आंहा। नों दा बिरखाङा फन हराखै नामा? हरदोंमोन मैया आङो कलखौनो रिसिभ खालामाखै। न'निफ्राय ओंखारलांबाथाय मा नाङा जेबोखौनो खौरां हरा। हो आफा हनै मोसौआ खारनो नागिरदों। राङाखौ आं जाखांसिगोन र'। बोरैबा नांनायबा मा जागौमोन? एसेबां बिख्लो गोबा। एक्सिडेन्ट जानानै हाबा जायागारा थैलांगोनबो। थोद जाम्बि गावनिखौनो बिदि सावबाय नों। आं सावहोदों नामा बुंदोंसो। फै गाखो। दे अब्लालाय थांदो। दे ओइ मा? जेबो नंला दे।
मा फोथारनिफ्रायबो हारसिं फैनो हाला जाबाय नामा नों गोमायाबा आंहा लोगो मोननायखायसो लोगोजों गाखोनानै फैफादों मानो थांफाखादिया आदा नोंबो बांद्राय एदावबाय थायो जाम्बि मोजां मोनलायनायाव थाब थाब हाबा जानांगौनो गोबाव जायोब्लाथाय अनलायनाया खमायोनो ए नोंगौ नामा आदा सना बिदिबा नोंबो बाजैखौ लाबदो होमबानो आंबो थांसै जाबाय दे न'आवनो थाबाय था आं थाब फैगोन दे दे बिफा आंहा मसलपुराव मिटिं दङ ओंखामा संखाना दोनबाय आं थांनोसै आंहा एसे गोबाव जानो हागौ गुड मर्निं गुमै बाय बाय देदलाया सफैबाय मिजिं फिसा औ आफा नों ओजों फैनाय फिसा आंहा नोंजों एसे सावरायनांगौ बाथ्रा दं मिजिं फिसा नों मोनसे बाथ्रा खोनासं आं दिनै कलेजनि प्रफेसार साख्रिनिफ्राय रिटायार जानाया 3 बोसोर जालांबाय दायो जों जा पेन्सननि जा एसे एनै रां मोनो जों बेजोंसो सोलिगासिनो दं नै नोमायाबो बहा थाङो मा मावो आं बेफोरनि जेबो थांखिखौनो बुजिना मोना जाहैबाय ओंखायनो सानदों नों नोंनि जिउनि थाखाय जायखिजाया मोनसे साख्रि नागिरनानै लादो फिसा आं बुजिदों आफा नों मा सानदों नाथाय आं दासान्दि जेबो भेकेन्सि पस्टखौनो खोनानो मोननाय जायाखै बै आं मावना फैनाय कलेजावनो मोनसे केरानिनि साख्रि ओंखारदों होनना मिथिदों नों हायोब्ला बे पस्टनि थाखाय प्रिन्सिपालजों रायज्लायहैजायो आफा आं बेफोरबायदि टारगेटनि जब मावनो एसेबो गोसो गैया न इउ आर रं नोंनि केरियारखौ नोंनि लाइफखौ सालायलांनो थाखाय जेबो खामानियानो गेदेर उन्दै गैया जिउआव जा साख्रि मोनो बेखौनो मावग्रोनांगौ फिसा नों नोंनि इयुननि जिउखौ साननानै नाय फिसा अके आफा अब्ला आङो प्रिन्सिपालजों रायज्लायनानै सुलु लासिगोन थेंक इउ फिसा मिस्टार दुलाराय बसुमतारी एमएलए जानायनि सिमां नुना दिनैसिम जाफुङैनि थाखाय गावनि नोजोराव जाय सुर बेखौ लाबो सालाफोरखौ सैमाफोर नोंसोर जोंनि हेंथायै राजखान्थि गेलेग्रा नायदो जोंखौ थैनो गोनां मानसिफोरखौलाय मानो एसेबां खासथि होनांगौ बस होदोब्रा बेखौबो होदो माथो नायखो आंनि हेंथायै जाय गसङो बिदिनो साफा साफा थैजोबगोन गाखोदो बस साला बेखौसो नुलायबाय दा सानदुं गोसायाव गोबाव खालामनायगोन हादोद खोमाया बेंगा जाबाय नामा नोंहा समायना बहा थाङामोन
बांद्राय एक्टिं दा खालाम नोङो नङाबा नै नोंनि साइकेल बोरायखौ जोख्रेबना होगोन ओरैनोबा थाखा फैसा गैयि मानसि खालि थाखा फैसा गोनां गैयिनिल' खोथाल' ना नोंहा हादोर प्लिज रां रुफा गोनां गैयै खोथाखौ साननानै अननायखौ दा खमाय आंनि हास्थायनाया अराय सम नोंनि थाखायल' आं बुजियो समायना नोंनि गोसोनि खोथाखौ नाथाय मोगथाङाव बेसे गोजानाव दं आं बेखौ नुहुरस'वाखै दिनैनि थिं थिं सान्दुङाव नोंखौ लोगो मोनदों इयुननि संसारावबो थिं थिं सान्दुङाव लोगो मोनोब्ला नों बेखौ सहायनो हागोन ना हादोर डोन्ट थिंक सिरियास आं अराय सम नोंनिनोखा आइ लाभ इउ थि मानसिफ्रा नुगोन लामाफोराव नुथों बहा थांनो थां थौ फै ओइ आदा बै खबरलाय बिस्कुटा बेसे दाम आदा साथाखौ हरलाय साथाखौ ओइ नांथ'ला दे दोनदो दे मालाबा लासिगोन ओइ थ'दो थौ ए गासैना बेसे दाम आदा आंनो बेखौ सेरसे हरनाय आंनो बेखौसो दे खारदो Adi. Goblok. Gaरिखौ बिदि हमलायनांगोन नामा? Mana orang pasang ke? Tuh langsung. Tuh. लों आगै लों हाजासे लों सोरनि कल आंनि हुवा जाम्बानि फन हेलौ बिफा आं मिटिङाव दङ आं न'आव सहैनाया एसे गोबाव जागोन नै दा मिनिस्टारखौबो लोगो हमलांनांगौ बाय बिफा बिदिब्ला दोन सार आरो मेडाम नोंसोर मानो एसेबां जिंगा सिबाय थानांगौ लामाखौ गुसुं खालामना लाब्लानो जायोना माबायदि गुसुं खालामनोब्रा आगै दांग्रोमना जेबो मोनाखिसै आं लामाखौथ' आं साफा नुहुरनानैनो दं माबायदि साफा लामा आगै बुंनाय साराबोथ' सासे फिसाजो दं बायदेआवथ' सासे फिसाला दं अब्लालाय माखौथो जिंगासिनांगौ जोबोर मोजां आइडिया आगै ओरैनो नों मा सानो आं आरो नोंनि साननायाव मालाबा हेंथा होफेरदों नामा मिस्टार सार आरो मेडाम आं थांनोसै दे फंबाय दे
आंजों थाबाय थालै फंबाय इलेक्सनाव आं एबार देरहाथारगोन नोंसोर जिंगासिनो नाङा मिथिगौ ना जागोन सार जागोन नोंथाङानो देरहाखागोन दे फंबाय दे आंनि मालाखौ बिसोरो गावगाथारदों बिसोरखौ र' लोगोल' मोनगोथों बेखौ नायबाय थानाया जाया बेनि थाखायनो आंनि जिउआ मैया थांसिगौमोन हर गाबोन फानहैनांगौ डन्ट टाच हियार इट्स माय हार्ट ओइ नोंनि बे सिखाव खावनाय जिरादखौ लाजिया नोङो नोंसोर मा बुजिनो बेसेरियादि बेसे दुखु जानानै दं सिखाव खावनाय मानसिया सोरनिबा दुखु आरो गाबनायखौ सानना जेबो लाब गैया ओहो आं बिब्दि खालामनो होआ गाबोन बेखौ लोगो मोनब्ला हैफिननांगौ माने एसेबां गोबाव जायामोन आं बेसेबां गोबावनिफ्राय नेबाय दंमोन नोंखौ न'आव आदामोन थानायखाय गोबाव जादों मा खोथा बुंनो लेंहरामोन बुंदो आंहा न'आव खामानि दङ रना मानो एसेबां आथुर आं नोंखौ आंनि गोसोनि खोथासो रायलायनो होनना लिंहरदों ना न'आव खामानि दङ आं थांसै दे रना मानो एसेबां आथुर सना आं नोंखौ दसे नुवाब्लानो थानो हाया बे जोनोमाव नोंखौ मोनाब्ला आं थांनानै थानो हानाय नङा मा जेबो बुङा मानो सिरि सिरि आं मा बुंनो आंबोथ' बिदिनो लाभ इउ टु हारसिङै खुद्रियो आं गावनो बुजि हाया जेबो साननो रोङा
हारसिङै खुद्रियो आं गावनो बुजिहाया जेबो साननो रोङा समनिनो सानजानि आलायारन गोथार निहिरनो बिखा सुग्लाय होग्रा